नायदो नोंथांमोन नै खखानिफ्राय माबोरै बहनो एकदम लागाव नै लखबबाय ए राब नायानो ना नै अखायाव फैयो सुबाइजारनि हास्रावबारि होननाय गामियाव माने एकदम दुब्लियाव दंफैयो आरो माने अखा हादोंना मैया मोनानिफ्राय बिराद ना मोनलाबायदों खखा सानानै आं नोंथांमोननो देखायसिगोन जायफोर आबादारि बिथांमोन माने एकदम गावबा गाव दुब्लियावनो सानानै लादों नायदो नोंथांमोना आं दा देखायलांसै नोंथांमोननो पुरा माने ना हमनायाव मुखुब आरो नै नाया नांलायबाय थिगसे ना आच्छा दहाय बेसेबां मोनदों होनदोंमोन आधा मननि बारालै फुङाव बाबा बेबायदि सानानो आधा मन ना बोथिया गोजा आयु आच्छा आच्छा फाननानै बेसेबांसो मोनखो फाननानैथ' माखासेखौ फाननो मोनाखैलै माखासेखौ फानबाय माखासेखौ मा फोरानबाय 2000सोनि बारा मोनबाय दिनै बाबा दे थिगानो दं आदा फानहैनायखौ हिसाब गैया आच्छा दाबो लांबावदों हाब देलै बरिया एखेबारे ना फाननानै 2000 मोनबायनो बिथाङा दहाय फुङाव फाननानै बालाबोथिया नास्राय फाननानै नै बेबायदि साजोबो आरो ना नै नायदो नै मा होनो बेखौलाय खखा जोंहा बर' बै हालामखौ खखा नै दुनियानि खखा गोजा नै लारि लारि नै एस खखा गोजा नै अखा हालायबाय नाया मोनलायबाय एकदमबारे गामिया जाहैबाय ओरै सुबाइजार एभिनिउ भिलेज हास्रावबारि नाया दावगासिनो गोगोम ना दंखायो आयौ नै खखाया नै अयथासार नै बे हाबला जोबसिगोन नाया थ्रोब थ्रोबनो बे नोंनि गोजा खखाया आंनि गोजा माबायदि दंबावो आयौ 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 मुरिया ना हमगासिनो नै बियो गोगोम ना मोनखाबायनो दहाय फुंनिफ्रायनो एकदमबारे नाया खर'आवबो सायो आरो आंनावबो नाङो आच्छा आच्छा दिनै मा अखा थफ्लं थागोन नामा अखा थफ्लं थानांगोन नङाबा नंगौ सेस जागोन बियो माब्रै ना दैजों थांगोन दैजों थांबाय सिखाव फैयोलै नंगौ सिखावफ्रा खावनो नागिरो नंगौ दा मोनायाव हरसे थानांगोन जाहैदों नङाबा खखाखौनो लानानै थांनो हागौ खखाखौनो लाङो खावो जाहैदों खावो आच्छा आच्छा दे थिगानो दङ नङा होमबा माने बोथोरखौ नायनानै हमनो रोंनांगोन ना नाखौबो हमनांगोन नङा होमबा औ एसे एनै जि खामायनो हायो नङा होमबा खामायनो हायो बेखौबो नोजोर होनांगोन नोजोर होआबा जाया थिगानो दं दानि जुगाव जाय फाराफारि नङा होमबा फाराफारि गावबा गाव माने एसे मेलेम बाहायनांगौ जायो आरो ना थिगानो दं ना फाननानैबो जोङो रां खामायनो हायो ना बेबो मोनसे मोजां खामानि नङा होमबा बेलाय बेखौ मोनखाया माइखौनो औ बे डाइरेक्ट फैखायो आरो ना आच्छा आच्छा गैया ना गायनाया औ बेखार जाबाय खखाया मोनबेसेसो दं दा खखायाथ' साननांगौसो खबाथ' दाबाव 8 खान 12 15 20 खानसो दंलै 20 खाननि बारासो दं 15-20 खानसो माने खखा बिदि नाखौ कन्टिनिउ हमबाय थानांगौ थाब थाबनो आच्छा आच्छा ओइलाय नाया नायलाय हनै खखायानो बुंलायनो नागिरो बाबा नायानो दावगासिनो गावनो गामिया जाहैबाय सुबाइजार एभिनिउ भिलेज बे हास्रावबारिनि आरो ना 1 नं हास्रावबारिनि बिथाङा औ ओइलाय नाया हमबानो मोनो नाया गोगोम दंखायो ने गोगोम दं बेलाय दावगासिनो नायलाय थिगानो दं खखा गिदिर औ खखाया नायदो नै फुरा जाननानै दंखायो नाया थ्रोब थ्रोबल' हाबलांसिगोन नै दा लकेल ना एकदमबारे नै ओरैबो मोननै फुरा नैहायथ' 8थासो दंनो नाया गोगोम नांखाबाय बाबा नै थाथखाथारलै दहाय फुङाव मोनाखै दहायबो मोनदों ए फानहैबाय नै खखा गंसेयाव बेसेबां नांगोन नायना आयु नै लाबोबाय नै खखासे नांखाबाय हे राम नै आयु माबायदि नांदों नै भाग्य दंलै मालाय एकदमबारे नायदो नोंथांमोन नै खखानिफ्राय माबोरै बहनो एकदम लागाव नै लखबबाय ए राब नायानो ना नै अखायाव
नै बेनिफ्राय नाया ओंखारबोगासिनो देख'गासिनो नै मोजांलै अखा हानाय लोगो लोगो ना एकदमबारे बरियालै नायाबो नै फिथिख्रिया जा गिदिर गिदिरखा एकदमबारे बेखौ होनो खखा बर'नि ने लागाव नै आयौ गोगोम नांखाबाय नै नायलाय ए राम खखा मोनसेयावनो बिदि नांबा आयौ गिदिर गिदिरखा एद लांनांसिगोनलै मानैसो बाथोन जानो लागाव माथो नोगोद नाङोलै नायालाय बे खखा गंसेनि जाहैबाय खखा गंसेनि नै बाबारे नोगोद नांखायोलै मा बिलाय हा ए खखा बायनायबाबो थिग दंलै नोगोर ना हमखायो बे खखाया बायला मालाय मा जानो देन्जार नांखायो खखाया थिग दं बायलाबाबो बाब गोगोमलै नाया नोंथांमोना नै एकदम फुरा नै जाननानै दंखाजोबो खखाया नाया ख्लब हाबलांगासिनो आरो बे खखायाव नायदो नै नोंथांमोना दैयाबो एकदम साफाल'खा एकदमबारे